जोंनि सायाव बिरोधि दलफोरा फोथायनाय गैयामोन मोनसेबो गामि हाबस'ना होननानै बिथांमोना दाथियै बुंलाबाय थादोंमोन नाथाय दिनै फोरमान जाबाय खसाखै प्रमद बर'नि दैदेननाय नैबे बिटिआर सुक्तियाव मोनफ्रोमबो दफाया आखरे आखरे मावजागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ कारन दिनैनि दिनाव बिटिआर ओनसोलाव बयनिख्रुइ फोथायजाथाव बयनिख्रुइ गोरोंसिन बयनिख्रुइ मोजांसिन सासे दैदेनगिरि जाबाय जोंहा प्रमद बर' आरो प्रमद बर'नि सायाव जोंहा जौसेयाव जौसे फोथायनाय दङ बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव कारन थांनाय 2020 सननि 27 जानुवारि जि सुक्ति आरो बे सुक्तिनि दफा मथे आसाम सरकार भारत सरकारा जे बाउन्डारि एक्सटेनसन बे खामानिखौ मावफुंबाय 41 गामि बिश्वनाथ आरो गहपुरनिफ्राय गोदानै सोसननानै बिटिआरनि बाउन्डारिखौ बारायनानै होबाय बेनि थाखायनो दिनै जोङो बे उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएल आरो गासै आफाद ज' जानानै जों दिनै मोनसे बिजय उत्सव खुंदों जे खसाके बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनो थाखाय आसाम सरकार भारत सरकारा जे आखायाव लादों बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों आरो जोंहा मोनसे देरहानाय फैदों दे खसाके जोंनि सायाव बिरोधि दलफोरा फोथायनाय गैयामोन मोनसेबो गामि हाबस'ना होननानै बिथांमोना दाथियै बुंलाबाय थादोंमोन नाथाय दिनै फोरमान जाबाय खसाके प्रमद बर'नि दैदेननाय नैबे बिटिआर सुक्तियाव मोनफ्रोमबो दफाया आखरे आखरे मावजागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बेनिखायनो बिटिआर ओनसोल रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो बाख्नायथाव मोनसे माने समय मुंख्लंफोरनि सिमालागै हाजार हाजार अराय सिबिनाय आरो बावनाय थागोन कारन बिथांमोननि जिउ होनायनि थाखायनो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे जौगानाय फैदों बिटिआरनि बाउन्डारिफोरा माने बारायदों आरो बिथांमोननिनो बे सेक्रिफाइसनि बिनिमयावनो दिनै जों बेखिनिखौ मोननो हानाय जादों बेनिखायनो बिथांमोननि खाथियाव अराय जोंहा मोनसे धार हिसाबै थागोन आरो बिथांमोनखौ जों अराय मुंख्लं हिसाबै सिबिनो जों जिहेथु आखायाव लागोन जोंहा जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया आबुङै मावफुंजागोन प्रमद बर'नि दैदेननायाव कारन दिनैनि दिनाव बिटिआर ओनसोलाव बयनिख्रुइ फोथायजाथाव बयनिख्रुइ गोरोंसिन बयनिख्रुइ मोजांसिन सासे दैदेनगिरि जाबाय जोंहा प्रमद बर' आरो प्रमद बर'नि सायाव जोंहा जौसेयाव जौसे फोथायनाय दङ बिटिसिनि मोनफ्रोमबो दफाया गोथारै मावफुंजागोन दिनै बिनिनो मोनफा मोनफा माने स्मुथलि गासैबो दफाखौ मावफुंनो थाखाय बिथाङा हाजासे नाजादों आरो बिथांनिनो नाजानायनि मोनसे फोरमान दे खसाके जे मोनसे जोङो रावहाबो फोथायनाय गैयामोन बिरोधिफोराबो फोथायनाय गैयामोन जे खसाके मोनसेबो गामि हाबा होननानै बिथांमोना दाथियै बुंबाय थादोंमोन दिनै प्रमद बर'नि नाजानायाव जोंहा बे 41 गहपुर बिश्वनाथसारि आरो सनितपुरनि गामिफोरा हाबबाय आरो माखासे गामि हाबबावगोन बिथांमोना स्मुथलि गासैखौबो सालिजारि नायनानै बिटिआरआव गामि सोसननो थाखाय हाबाफारि मावबाय थादों आरो बे एकमात्र प्रमद बर'नि दैदेननायाव जोंहा 100आव 100 फोथायनाय दङ बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाया मोजाङै मावफुंनाय जागोन होननानै মই মানে ব্যক্তিগতভাৱে আৰু বিটিআৰবাসী ৰাইজ হিচাপে এজন নাগৰিক হিচাপে অতিকৈ আনন্দিত হৈছোঁ পোনপ্ৰথমে মই আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আমাৰ বিটিআৰৰ সীমা বঢ়াই দিয়াৰ কাৰণে সিহঁতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ অন্তৰৰ পৰা আৰু লগতে আমি বিটিআৰবাসী যিমান ৰাইজ আছোঁ সকলোৱে মিলি আমি বিটিআৰবাসীত যিখিনি মানে মানুহ আমাৰ ভিতৰত অন্তৰ্গত হ'ল সিহঁতক লৈ আমি মিলাপ্ৰীতি হিচাপে বিটিআৰখন কেনেকৈ উন্নত কৰিব পাৰোঁ সেই হিচাপে আমি চেষ্টা কৰি আছোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ এপছুৰ যিবিলাক কৰ্মকৰ্তাই মানে আন্দোলন কৰি আজি আমি এই শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত বিটিআৰখন সম্প্ৰসাৰণ হ'ল সেইসকলক ব্যক্তিক আন্তৰিকেৰে মই শ্ৰদ্ধাঞ্জলি জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে আমাৰ প্ৰাক্তন এপছুৰ সভাপতি তথা বিটিআৰ বৰ্তমান চিফ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াক আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।